थाबावबाय दा जोङो पिकनिक जानो नागिरदों पिकनिक जानायखौ जोंखौ नायलांदों माबाया मोजांखा ने मोजांखौ नुखादों दा लाब्रा आलु मटर कफि ओमफ्राय नै बे अमा बेदर दाउ सावदों नै संग्राफ्रा जा मोजां मोजांखा संग्राफ्रा खथ' मोजां मोजां साखिनि हाग्राफ्रा नै बिट ओमफ्राय गाजर कफि बायदिसिना साखिनि हाग्राफोर एसे जा मोजां मोजां दाउ गोदादों दाउ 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 लोगो गैया बिबाय खरलेबखौथ' लाबोबाय जाबायहाय जाबाय गोरलैफोरनि मोसानायखौ खेबनांगौ बाथानि खर'खौ नुबाय गोसोआ थाजिम मोनो गोसोआ थाजिम मोनो